चिरां जिल्लानि बेंटल बिक्रमपुर गामिनि ओनसोलाव मोनसे न'खरनि गय बारि जोबोर हाग्रा गुदु बेवहाय सा ओनसोलनि हाग्रानिफ्राय 6-7तासो मैदेरा फैनानै फुंनिफ्रायनो दंफैयोमोन। दा मोनाबिलिनि 5 बाजिबाय अब्लाबो दङ। बेखौ पुलिस बिफान आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेंनानै दोनबाय थादों। दा मोनाबिलिनि 5 बाजिहालागै दङ। बिथांमोना आदार जादों। रावनिबो जेबो खहा खालामाखै बिथांमोनहा। दा लासैनो डिपार्टमेन्टआ बेखौ हाग्राथिं सा ओनसोलाव होहरनायनि बेबस्था लादों। माखासेखौ नुजोबाखै आरो माबसे दं गरन्थ खालामनो हायाखै। ओरैनो 6-7तासो आन्दाज खालामदों बुरजा नुहुरनायखाय। थालिर बिफां जागासिनो। फिसाफोरबो दङ।